खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ उदालगुरियाव हरखाब लामानि जाब्रबथाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद आरो अरुणाचल प्रदेशनि राजा लामानि गेजेराव नाहजान होननाय जायगायाव थांनाय मैया मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव हरखाब गारिनि जाब्रबथाय जादों। गंसे साखा खबब्रै इक' गारि AS27C 5785 नाम्बारनि गारिया मासे मोसौजों जोबोद गाज्रियै सौदावनायाव मोसौनि जिउ खहा जायो आरो साखा खबब्रै गारिया मोब्लिब खुन्थियायाव जोबोद गाज्रियै सौदावना ड्राइभारनि आथिं थोंनैयाव गोब्राब जोखोम जायो। लोगोसे गारियाव गुबुन दावबायारिफ्राबो गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ लकसभायाव वान नेशन वान इलेक्शन बिल थिसनबाय। थांनाय 17 दिसेम्बर खालि लकसभायाव मोनसे हादर आरो मोनसे इलेक्शन बिलआ थिसनजाबाय। मिरु आयेन मन्थ्रि अर्जुन राम मेघवालआ गाहाय सदनाव संबिजिरजों सोमोन्दो गोनां मोननै बिलफोरखौ थिसनदोंमोन। वान नेशन वान इलेक्शन मोननै बिलफोरजों सोमोन्दो थानाय संबिजिर 129 सोदांनाय बिल आरो इउनियन टेरिटरि आयेन सोदांनाय बिल। बिलखौ बारहोनायनि बेलायाव मासिगिरिया गिबियाव इलेक्ट्रनिक भटिं खान्थिनि गेजेरजों बिलखौ लाबोनो नाजादोंमोनब्लाबो बेलट बर्डनि गेजेरजों बिलखौ बारहोनाय जायो। वान नेशन वान इलेक्शन बिलखौ थिसननायाव सरकारनि सा 269 एमपिफोरा बिलनि फारसे भट होदोंमोन आरो सा 198 एमपिफोरा बे बिलनि बेरेखा भट होदोंमोन। नाथाय बेरेखा एमपिफोरनिफ्राय मदद होगिरि एमपिफोरनि बांसिन भट मोननानै बे बिलखौ थिसननाय जायो। मख'नो गोनांदि सरकारनि बादिब्ला वान नेशन वान इलेक्शननि गेजेरजों हादरनि बिसायख'थियाव जानाय खरसाखौ बाङाइ खालामगोन। लकसभा आरो रायजो आयेन आफादफोरनि बिसायख'थिखौ खेबसेयैनो खुंनाय जागोन। बेनि गेजेरजों सरकारि मावफारियाफोरनि खामानिनि सायाव नारसिननाया खम जागोन। बिसायख'थि आब्रुथि खान्थि मावफुंनायजों सरकारनि जौगालु हाबाफोराबो खनले थाबथानाय नङा। मिरु सरकारनि बादिब्ला नीति आयोग आयेन आयोग बिसायख'थि आय'गआबो मदद होदों। थामथि खौराङाव दङ आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुनि धर्ना। बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनि दैदेननायाव आसाम आयेन आफादनि फारसेनिफ्राय साननैनि हाबाफारिजों आफां आसामनि बङाइगाव, धुबरी, चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव बानायबाय थानाय गोनांथार माखासे गिदिर मावबिथांखिफोरनि खामानि मावनायखौ नायगिदिंनायनि हाबाफारि लादों। बे नायगिदिंनाय हाबाफारिया बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनि दैदेननायाव आसाम आयेन आफादनि सा 25 एमएलएनि थान्दै हान्जाया गिबियाव बङाइगाव जिल्लानि जगिगफायाव बानायबाय थानाय माल्टि मडेल लजिस्टिक पार्कखौ नायगिदिङो आरो बेनि उनाव बिथांमोना धुबरी जिल्लानि बुरलुंबुथुर दैमानि सायाव बानायबाय थानाय धुबरी फुलबारी दालां बानायबाय थानायनि खौरां लागोन। जगिगफानि माल्टि मडेल लजिस्टिक पार्कखौ नायगिदिंनायनि उनाव बुंथिगिरि बिथाङा बुङोदि बियो इयुननि थाखाय मोनसे गिदिर बिथांखि आरो बिनि सायाव जोंनि जिउआ सोनारगोन आरो बे बिथांखिनि सोमोन्दै जोंनि आसामनि मानसिफोरा गोबाङानो मिथिया होनना बुङो। बे बिथांखिया जोंनि हादरनि सिमां होनना बुंनायजों लोगोसे मोन 33 माल्टि मडेल लजिस्टिक पार्कखौ हादरनि गुबुन गुबुन हादरसायाव बानायदों आरो बेनि गेजेरावनो जगिगफायाव बानायबाय थानाय बे बिथांखियाबो मोनसे होनना खौरांगिरिनि सिगाङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा फोरमायो। बाथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला आबाद बिफाननिफ्राय आबादारिफोरनो आलु जोलै राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिनालि सारियालि BCDC नब्लाङाव थांनाय 17 दिसेम्बर खालि धरती आबा जयन्तिया ग्राम उत्कर्ष अभियाननि गेजेरजों क'क्राझार जिल्ला एग्रिकालसार मावखुलिनिफ्राय सासे आबादारिफोरनो 50 केजि आलु जोलै राननानै होयो। बे हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारि आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिन IAS आ आलु जोलै राननाय हाबाफारियाव बाहागो लायो। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव हेंथायारि हाबाफारियाव सासे एडभकेटनि जिउ खहा। गुवाहाटी नोगोरमायाव कंग्रेस हान्जानि हेंथायारि हाबाफारियाव बाहागो लानाय कंग्रेस हान्जानि मावथि एडभकेट मृदुल इस्लामआ हेंथायारि हाबाफारि खालामनाय जायगायाव मैया जोखोम जायो आरो उनाव GMCHआव फाहामथायनि थाखाय थिसनदोंमोनब्लाबो
फाहामनो हायाखैसै। पुलिसआ टियार गेस होनायनि थाखायनो बिथाङा रुंसारि जादों होनना अजद होदों कंग्रेस दोलोनिफ्राय। स्निथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिम्बोरगामि ओनसोलनि थागिबि बोस्रां बसुमतारिया PhD डिग्री लानायाव जाफुंसारबाय। सिम्बोरगामि ओनसोलनि सिङाव थानाय 2 नं फाख्रिगुरि गामिनि थागिबि बिनय कुमार बसुमतारि आरो प्रतिमा बसुमतारिनि फिसाज्ला बोस्रां बसुमतारिया मिज'राम मुलुगसोलोंसालिनि लाइब्रेरि एन्ड इनफरमेशन साइन्स बिफाननिफ्राय डक्टरेट डिग्रीखौ मोनफुंनो हायो। बोस्रां बसुमतारिया डक्टरेट आनजादाव 2021 मायथाइयाव जइन लानानै 3 बोसोरनि गेजेराव मोन 13 स्कपास इन्डेक्स जर्नाल आर्टिकेलफोरजों लोगोसे गासै गां 27 निबो बांसिन आर्टिकेल पाब्लिकेशनफोर आरो गोबां नेशनेल इन्टारनेशनेल कनफारेन्सफोराव बाहागो लानानै जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनांदि बोस्रां बसुमतारिया गंथाम गुबुन हादर जेरै मालयेशिया, फिलिपाइन्स आरो बांलादेशआव खुंफुंनाय इन्टारनेशनेल कनफारेन्सफोराव बाहागो लादोंमोन। आथिखालाव बोस्रां बसुमतारिया बाक्सा जिल्लानि बिबि किसान कलेजाव लाइब्रेरियाननि हाबा मावगासिनो दं। 8थि खौराङाव दङ क'क्राझार आरो धुबुरी जिल्लायाव स्पेशेल टास्क फर्स आरो पुलिसनि मोनसे अपारेशननि गेजेरजों जिहादी आफादजों सोमोन्दो थानाय 7 सुबुंफोरखौ हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरनि मुङा क'क्राझारनि नुर इस्लाम, हामिदुल इस्लाम, मजिबुर रहमान आरो धुबुरी जिल्लानिफ्राय इनामुल हक आरो आब्दुल करिम होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हमजानाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय गुवाहाटीसिम लांनाय जाबाय होननानै मिथिनो मोनदों। 9थि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। मैया NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि सुप्रिम कर्टआव आपिल खालामनाय CBI केसनि बेल हियारिंआ जानानै थांबाय। नाथाय रन्जन दैमारिया बेल मोनासै होननानै खौरां मोननाय जादों। 10थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुम्माया जागायबाय। उदालगुरि जिल्लानि नोलोबारि दख'रा एबसुनि सिङाव थानाय लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों मैयानिफ्राय 18, 19 आरो 20 दिसेम्बर खालि 50थि बोसोरसालिया जथुम्माया जागायबाय। मैया फुंनि समाव अमरेन्द्र स्वर्गियारि गोसोखां गाहाय दरखंखौ बेखेवना होयो। धोनस्री बियाबनि TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारिया दाहाल खुंगुर बसुमतारि गोसोखां गुबै जौस्रांखौ बेखेवना होयो। धोनस्री ब्लक UPPLनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिया खगेन्द्र नाथ बसुमतारि गोसोखां थान्दै हलखौ बेखेवना होयो। रायदाव आफादनि लोगो मासिगिरि देवेन्द्र नाथ बसुमतारिया बिश्वनाथ बसुमतारि गोसोखां जामुंसालिखौ बेखेवना होयो। रायदाव आफादनि लोगो मासिगिरि भीम उपाध्याया सुजेन्द्र दैमारि गोसोखां आलासि जिरायसालि नयंखौ बेखेवना होयो। रायदाव आफादनि लोगो मासिगिरि बिनद दैमारिया फुलेन नार्जारि गोसोखां थान्दै बादाखौ बेखेवना होयो। रायदाव आफादनि लोगो मासिगिरि सान्थिराम दैमारिया मावसोम बादाखौ बेखेवना होयो। नोलोबारि दख'रा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि अनसाय बर'आ बिनि उनाव थुनलाइयारि बादायनायखौ बेखेवना होयो। मिरु एबसुनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारिया मुंख्लं देबनाथ बसुमतारि गोसोखां बुलुर बादायनायखौ बेखेवना होयो। बेरगाव महकुमा बेंगिरि रिंखां मोसाहारिया आइजोफोरनि काबादि बादायनायखौ बेखेवना होयो। उदालगुरिनि DSP पुलक नार्जारिया